हेलौ लोगोफोर, दायो आं बुंगोन धोरोमा मा, व्हाट इज रिलिजन आरो धोरोमा माखौ बुङो। दायो गिबियावनो आं बुंगोन धोरोमा मा। आंनि बायदिब्ला धोरोमा मोनसे ब्रेक, लाइक साइकेल ब्रेक, गारि मटरफोरनि ब्रेक, माने मोनसे हमथानाय आरो ब्रेक। धोरोमा मोनसे ब्रेक बायदि। जानो हागौ साइकेला सालायलांबाय थानायाव हाखरजों थांनो नागिरोबा, बहाबा गोलैनो नागिरोबा नों ब्रेक हमो, माने नोंखौ हमथाना लाखियो। गारिफोर नों सालायोबा, कारफोर सालायोबा, गिदिर गिदिर गारि सालायोबा ब्रेक थायो, माने अबेबा सौग्रावहैनोसैबा, अबेजोंबा हाब्र'योबा मा ब्रेक हमो। थिग बेबायदिनो मा धोरोमाबो मोनसे ब्रेक। मारै ब्रेक? जेरै धोरोमनि बिजाबफ्राव लिरनाय दं, सिखाव खावनो हामा, मानसि बुथारनो हामा, पाप खामानि मावनो हामा, गाज्रि खामानि मावनो हामा। जेरै नों दिनै आंहा धोरोमनि मोनसे मरेलिटि दं, धोरोमनि मोनसे गियान दं। आं मन्दिर हाबो, गिर्जा हाबो, मस्जिदाव हाबो, आंहा धोरोमनि गियान दंसै। साप'ज आङो मोनसे गाज्रि खामानि मावनो थांनो नागिरबाय, थिग बे समावनो आं सानगोन जे है जोंनि धोरोमाव, धोरोमनि रावाव बुंदों सिखाव खावनो हामा, मानसि बुथारनो हामा, पाप खामानि मावनो हामा। अब्लाथ' आं थांबा पाप हाबा मावगोन, पाप हाबा मावनाय जागोन। बिदि साननानै मा हमथानाय गोसो लाबोयो। बैफोरनि थाखाय मा धोरोमा मोनसे ब्रेक। बेखायनो आं बुंनो सानदों धोरोमा मोनसे ब्रेक। आरो धोरोमा माखौ बुङो होनना बुङोबा, जोंनि गासैबो बुहुमाव, वर्ल्डआव बेसेबां धोरोम दं, बे धोरोमा गासैबो एखे। एभ्रि रिलिजन इज सेम बाट एक्सन इज डिफारेन्स। जेरै सानना नाय नों ख्रिस्टियानफोरनि गोथार बिजाब बाइबेलावबो लिरनाय दं, सिखाव खावनो हामा, मानसि बुथारनो हामा, पाप खामानि मावनो हामा। गियाननि बाथ्रा लिरनाय दं बहाय, माखासे नलेज, गियान, मोनसे बेंक। माने धोरोमानो मोनसे बेंक बायदि, नलेजनि बेंक, मा गियाननि बाख्रि बायदि। बिदिनो बाइबेलावबो लिरनाय दं, कुरानावबो दं। गाज्रि खामानि मावनो थिननाय गैया। कुरानखौ जाय फरायो बे मिथिगोन, बाइबेल जाय फरायो मिथिगोन। गितायावबो मा बिदिनो सिखाव खावनो हामा, पाप खामानि मावनो हामा, बेफोरबायदि गासैबो गियाननि बाथ्रा लिरनाय दङ। बेखायनो मा गासैबो धोरोमनि बिजाबफ्रानो एखे जायो। नाथाय मा जोंनि खामानि मावनाय एक्सन, बेल' आलादा जायो। बेखायनो आं बुंखादों एभ्रि रिलिजन इज सेम बाट एक्सन इज डिफारेन्ट। जोंनि धोरोमा एखे जाबाय, नाथाय जोंनि एक्सनाल', खामानि मावनाय माखासे जोंनि एक्टिभिटियाल' आलादा जायो। जेरै हिन्दुफ्रा खालामो आखाइ खबजोबो, मुसलमानफ्रा खालामो आल्लाह, आरो ख्रिस्टियानफ्रा खालामो बिफा फिसा गोथार जिउ। बिदिनो जोंनि एक्सना आलादा। आरो बेल' नङा, जोंनि खुलुमनायनि स्टाइल, जोंनि इसोरखौ गाबज्रिनायनि माखासे फर्मुला, टेकनिकफ्राबो आलादा जायो। नाथाय धोरोमनि रावा एखे जायो। नाथाय जों दिनै सुबुं माहारिया धोरोमखौ लानानै जोंना साबसिन, नोंसिना गाज्रिसिन, बैसिना साबसिन, जोंनिजों रावबो हाया, बेफोरबायदि बुंलायो। बेफोरबायदि बुंनायानो गाज्रि। आरो जायफोरा धोरोमनि दैदेनगिरि जादों, बैसोरो गावसिनि धोरोमखौ हमथानो थाखाय, फेहेरनो थाखाय गोबां बाथ्रा बुङो। माखासे धोरोमनि बिजाबाव लिरनाय गैयि, जेरै बाइबेलाव लिरनाय गैयि, गितायाव लिरनाय गैयि, कुरानाव लिरनाय गैयि बाथ्राफोरखौ बुंगोन। जेरै ख्रिस्टानफ्रा बुंनो हागौ हिन्दुफोरनि फुजा होनायाव प्रसाद जाहैनो हामा, थांनो हामा, पाप जायो। बैफोरो नंखाय, बेफोरो मा बाइबेलाव लिरनाय गैया। आरो मा हिन्दुफोरनि गोथार बिजाबावबो दङ ख्रिस्टानफोरनि गिर्जायाव हाबनो हामा, बिसोरजों थांनो हामा, मुसलमानफोरजों थाफानो हामा, ओरै हामा। बैफोरनो मा गाज्रि साननाय, बैफोरनो मा बेखौनो मा होनना बुङो, बैसोर दैदेनगिरिफ्रानो बेफोरबायदि बुंनानै जोंनि माखासे सुबुं माहारिखौ गुलाय गुजाय खालामहोयो। माखासे रोङै, धोरोमनि बागै मोनथियै मानसिफोरखौ गुलाय गुजाय खालामनानै गावजों गाव साबसिन, नोंसिना साबसिन, जोंना गाज्रिसिन दाङाबाजि खालामहोयो। बेखायनो मा जों मोनथिना लानांगौ दे जोंनि धोरोमा एखे, गासैबो धोरोमानो एखे, नाथाय जोंनि खामानि मावनायानो आलादा। गासैबो धोरोमावनो नों गियाननि बाथ्रा मोनगोन। बेखायनो जोङो मा गासैबो धोरोमनि बिजाब फरायनांगौ। स' धोरोमा माखौ बुङो आं दिनै बेखिनिखौनो बुंबाय। आरो नेक्स्टआव मोनथिबावगोन गोदान आङो हगारबाय थागोन। नोंथांमोना आंनि चेनेलखौ मोजां मोनदोंबा
अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल बाटोनावबो थुनानै हो। थेंक इउ फर वाचिं।